एखेबारे ओरैबायदि दैबाना ओरैबायदि खस्थ' मालाबा नावानो गोलोमो मालाबा नावानो बायो आरो जब्राफोरखौ बाननानै लाबोनाङोमोन। रायजोफोर जोङो मिथिगौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइ पवालि दालाङा बोहैथि दाननिनो 8 अक्ट'आवहाय बेखेवजाबाय। नाथाय बे दालांखौ लानानै माखासे BPFनि सापर्टार सासे प्रफाइलावहाय फट' गैयै सुबुङा मोनसे भिडिअ हगारनायखौहाय जोङो नुनो मोन्दों। नाथाय बे थौले गोसोनि साननाय बे सुबुङा मा सानदों गावखौनो आं मिथिया। दालांखौहाय हाग्रामा महिलारिया गायसनदों जोङो बेखौ मिथिगौ, नाथाय दालांनि महरखौहाय होनो हायाखै बेखौ रायजो राजा साफ्रोमबो मिथिगौ। आरो लोगोसे BPFआ जुदि सरखार सालायबाय थाबावनायमोनब्ला दासिमबो बे दालांनि महरा जाफुंनाय नङामोन आरो दैबारिनि मानसिफ्राबो बे दालांनि मददखौ मोननाय नङामोन। नाथाय सासे BPFनि सापर्टार प्रफाइल गैयै आइ लाभ BPF होननानै बुंनाय सासे सुबुङा बेयावहाय हाग्रामा महिलारिखौहाय जोबोद बाख्नायनायखौ जोङो नुनो मोन्दों। अफकर्स न' प्रब्लेम, बाख्नाय जेबो नङा, नाथाय गोसोआवहाय गेरेन्थि दा बुजि। बे दालाङा जाहैबाय बर' हारिनिनो दावहा नांनानै नारा नाथा नाजानायावहाय BTC एकर्ड जानाय आरो BTR एकर्ड जानाय BSC एकर्ड जानायनि गेजेरजोंसो बे दालांखौहाय जोङो मोनफुंनो हादों। रावबो हाग्रामा महिलारिनि पकेटनिफ्राय बे दालांखौ मावाखै। खोनासंदो मा बुंदों सासे बेक्तिया। नै दिनै दालाङा बेखेवजानाय जाबाय। हाग्रामा महिलारि सार चन्दन ब्रह्म सार खाम्फा सारमोननि अननायावनो नैबे ब्रिजखौ दिनै मोनबाय। नायना लादो। BPFनि प्रेसिडेन्ट हाग्रामा सारनि अननायाव नैबे आइ पवालि दालांखौ दिनै जों मोनफुंनो हाबाय मोगथाङाव। नैबे दालांखौ नायदो, नै हाग्रामा सारनि अननायाव बे दालांखौ दिनै जों मोनफुंनो हाबाय। निसिमा आरो थुक्राझार जों कानेक्ट जानाय नैबे दालांखौ हाग्रामा सारनि अननायाव मोनबाय। बेनिखायनो जोङो हाग्रामा सारखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय निसिमानि जानानै सारखौ नैबे भिडिअनि गेजेरजों सारखौ हामबाय होनहरो। सारनि अननायावनो जों दिनै जोबोद मोजां माने गोलाव दालांखौ जों मोननो हाबाय। बेनिखायनो BPFनि आफादगिरि थामहिनबा आगुनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि सारखौ आं नैबे भिडिअनि गेजेरजों आं सासे निसिमानि जानानै सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ सारनिसिम जासिहरनाय जाबाय। रायजोफोर जोङो मिथिगौ दालांखौ हाग्रामा महिलारिया गायसनदों, नाथाय हाग्रामा महिलारिनि पकेटनि फैसाजों बे दालांखौ गायसनाखै। आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों लोगो जानानैसो बर' हारिनि दावहा नांनायावहाय मोननाय बे दालाङा दिनैहाय लुफुंजाबाय। आरो आं सानो हाग्रामा महिलारिनि सरकार BPFआ थाबाय थानायमोनब्ला बे दालाङा दिनैसिमबो जानाय नङामोन। बेसेबां बोसोर नांगौमोन बेनि हिसाब गैयामोन। नाथाय गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो जौगानायखौ नांगौ साननानैहाय प्रमद बर' सरकार दानाय सारा बेखौहाय मावफुंनानै होनायखौ जोङो नुनो मोनबाय। नाथाय माखासे थौले गोसोनि साननाय मानसिफ्रा बे दालांनि सायावहाय गोबां नोजोर होनायखौ जोङो नुनो मोन्दों। रायजोफोर गिबियाव आङो दानि सरकार प्रमद बर' सार आरो लोगोसे मावथि बिथांमोनखौहाय रोजा रोजा साबायखर थाबाय पाब्लिकनि थाखाय बे दालांखौ मावफुंनानै होनायनि थाखाय। रायजोफोर जोङो मिथिगौ बे दालांखौहाय गोबांथार रोजा रोजा बर' हारिनि थैखौहाय दान होनानैसो मोननाय जादों। बेनिखायनो आङो सानदोंमोन सोरबा सासे दावहारुनि नामावहाय बे दालांखौ दोनोब्ला मोजां जागोन होननानै। थिग बेबायदिनो प्रमद बर' सारा गावसिनि पार्टिनि बा हाग्रामा महिलारिनि नामखौहाय दोनालासिनो सासे दि जाब्रां NDFB मुंख्लंनि नामाव दोननायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दा रायजो राजाफ्रा मा फोरमायनानै होखो नोंथांमोना खोनासंलांदो बेसेबां खुसि जादों। सिगां इसोरखौ धन्यबाद होसै बिनि अननायावहाय दिनैहाय नैबे आइ पवालि दालांखौ जों मोननो हाबाय। बिनि सिगांथ' मा खालामबावनाय, एखेबारे ओरैबायदि दैबाना ओरैबायदि खस्थ' मालाबा नावानो गोलोमो मालाबा नावानो बायो आरो जब्राफोरखौ बाननानै लाबोनाङोमोन। आरो आंनि मोखाङावनो हरै साजोंहाय सासे बोराइसाया नावावनो थैदों आरो आंनि मोखाङावनो खनसे नावा दोबैबाय गोलोबबाय, ओमफ्राय खनसेया नाव बायबाय। ओमफ्राय 12 मास जोङो दैबानानि उनावहायबो एखे दालां बारनायाव थांलाय फैलाय भारा होनो गोनां जायो। ओमफ्राय नाव गाखोनोथ' मालाबा दै बानाब्ला खनसेयावनो
50 थाखा 40 थाखा 30 थाखा होनांगौ जायो दा जोंनि इन्डिया सरकारखौ ओमफ्राय आसाम सरकारखौ जोंनि बड'लेण्ड सरकारखौ आङो हामबाय होनना बुङो जोंनि थाखाय गोबां खस्थ' लाबाय बिसेसकै बे दालां जायानाखि कन्ट्रेक्टरशिप मावदों आं बिथांखौ जोबोद धन्यबाद होसै जोंनि थाखाय गोबां खस्थ' लाबाय दानिफ्राय हले जोङो दैबानालाबो खुनु खस्थ' जानाय गैया जोङो एखेबारे रंजा बाजा जोङो बारनो हासिगोन बेनिफ्राय जोंनि ओरैनि एरियानि मानसिफ्राबो डेभेलपमेन्टआव एसे आग बारायसिगोन आरो जोङो गोबां फरायसाफोरखौहाय ओरै बेंटलफ्राव फरायफैनाय मानाय बिदि नुनो मोनो खिन्थु बिराद खस्थ' जायोमोन फरायसाफोरनि गथ'फ्रा समावहाय दैबानालाबो एखेबारे नाव बारनो गोनां जायो आं अनबाय थायोमोन बोरैबा जुदि नावफ्रा उल्थायबायब्ला बे गथ'फ्रा गासिनो थैजोबनायसोमोन होननानै खिन्थु इसोरनि अननायावहाय दिनैसिमाव जेबो जाबाखै आरो बिसेसकै आं हामबाय होनबावो दिनै जे एसे मोजां दालां जाबाय एखेबारे बे थासिगोन दानि जुगनो बेनिखायनो बे गासैनि थाखाय आं रंजानायजों हामबाय होनसै बेसे गोबावसो खस्थ' भुगिनांदोंमोन बे दैनि थाखायनो आंनि अभिगथायावहाय आङोबो नैबे 1957 सनसिम आङो आइफेलाव दंमोन 1957 सननिफ्राय आं ओरै बारलांदों ओरै मावफोर बारलांदों दा 2024 अन्तत गेलाबो 67 बोसोरसो आं खस्थ' मोनबाय आरोखि आरो जे सिगांनि मानसिफोराबो एखेबारे गोबां खस्थ' मोनबाय दा ओरै सिनाबथारिनो 1% जुदि रंजायोब्ला जों 99% ओरै रंजायो आरोखि बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेजों हान्था मेला खालामो बेजोंथ' ओरै नांगोल भाङा ओमफ्राय ओरैहाय मा होनो बर' फोथार ओमफ्राय फाथाबारि एखेबारे मोनथाम डिस्ट्रिक्टना औगुरि फाथाबारि नांगोल भाङा गोबां मानसि दं बेवहाय गोबां गामि दं बहुद खस्थ'मोन खिन्थु दिनैफ्राय हले खुला जाबाय बे दालां गैयि समाव सिगांनि समावहाय आयं नोंनि बे दैखौ बारनाय समाव एकदम नोंनि जिबनाव एकदम गिथावना जाथाय जानायफोर गोसोआव दं नामा नोङो दै बारनाय समावहाय दै बारनाय समाव गोसोआव दङ खारन ओरैबायदि आंथ' दैखौ सानस्रिनो रोङामोन जै नाव गाखोब्ला बेथायब्ला आं थैबाय होननानैहाय खिन्थु इसोरनि अननायाव खुनुरखम बारग'बोबाय आरोखि बेखौ आं जोबोद धन्यबाद आङो लाइमुथिनि आङो रेनजेन बसुमतारी असे आं गावबुरा दा आङो बेखौ मुखुलि खालामनायखौ बयबो नायनो हागोन होननायाव जोंबो फैबाय दा जोङो आंनि न'आ आमथेखायावबो आरो माखासे फरेला दा जोङो बिदिनो जों उन्दैनिफ्रायनो आं बेखौ नुगासिनो दं आं गोदोथार बे चिरांखुंग्रिनिमोन ओमफ्राय बिदिनो बे दै बिमाया गोदोनिफ्रायनो बिदिनो ओरै सानजानि मानसि सोनाबनि मानसि थांनो फैनो गोबां उसुबिदामोन गोबां मानसि गोजावना थैदों मोसौ मैसो गोजावना थैदों साइकेल बिदिनो गोजावदों आरो नाव सलायोमोन बे नावजों बारनायावबो नावफ्रा मालाबा बोसोराव गोदोनानै बे गोबां मानसि थैदों खिन्थु जोङो बेखौ दलां मोनोब्ला हामगौ होननानै बिदिनो आं मिथिनो रोङैनिफ्राय खोनादों आसा खालामदोंमोन रायजोफोर बुंनायखौ खिन्थु दा आंनो नै बोरायलायफैनाय जिबनाव आङो दा नैबेखौ बे सिमां बायदिखौ बे मोगथाङाव नुनाय मोनबाय गावनि आथिंजों गानो मोनबाय आरो आंनि आथिंजों गानो मोनबाय आङो बे एरियानि जानानै आङो बे दासिम बे आंनि बे जिबनाव आङो बेखौ बे दलांखौ मोननायनि थाखाय आरो जोंनि बेयाव बेसेबां रायजो राजा गथ' गथाय बोराय बेन्थ' बेसेबां मानसि दं जोङो बेखौहाय गोजोननाय मोनबाय आरो रंजानाय मोनबाय सरकारखौ मा जोङो नै बेबायदि माने बे दुखु भुगिनायनिफ्राय जोङो उदांस्रियाव फैनायखाय सरकारखौ मा दैमा होनो सानो आङो दा बेखौ मावना होफैनाय जोंनि जे मानाव गेदेर मन्त्रि बिथांमोनखौ जाय बिथांमोना बेखौहाय मावफुंनानै होफैबाय मोननो हायि बुस्थुखौनो जोंनो होफैनायनि थाखाय आङो मोजां मोनबाय आरो आं बेखौ धन्यबाद होबाय जेन आफा इसोरा बिथांमोनखौ जिउ गोलाव खालामथोंसै